Rồi giúp là lên theo bây giờ hơi bị lắm hey rồi không thấy à ôi biar kau tinggal hah asyik dah pulut ini dia mian apa bay ơi mian khá được một năm mian mian khá được một năm Gila salah. Alah. Ani saya sudah naruh ni aja na. Ini sama. Mana? Kemarin. Masuk. Mari kemarin keadaan. Ang nahor lale ya heo. Kain las sih. Tapi dilale. Tapi ada lah bapak. Oरैबायदि मेंबाय खायसे थाबोबाय आरो जों फैजोबासै खायसे दसे थाबोबाय ओरैबायदि ग्रंखा ओरैबायदि मेंग्रो गोलोमफ्रुजोबबाय बेखौ लाथ'ब्रा लाथ'लायदोनो आं मोनसे बागायनायाव बेखौ लादोंमोन दा बेखौ लाना फैबाय नाहरैनो गोजौआव माबायदि नुयो गाइसमोन नाहर माबायदि गाखोनांगोन बेफोरसो ट्रेकिं start जादोंना जायाखै जाबाय ट्रेकिं स्टार्ट जालायबाय ना बस जों अब्लाबो नाजाथारगोन बे थाफाखौनो दासिम मोनांदो एसे डायलग मानिनो मारथ'लालै बिथाङा मेंदोनो
ओरैबायदि मेंबाय गाइस जिरायथ'बायसो ओइ बाबु माबायदि ग्रं ग्रं ओरैबायदि ग्रं ग्रंयाव दे नोंखौ नायदों आं टेस्टिं नागिरगोन ना होननानै आइडिया Mana sepeda dokter? Đây là ăn được không? Xin bữa. Đây này kia, xin này. Ăn thôi nên thì mình cái này này. Mình đây này. Ăn thuốc hay nữa, hả? Sampai jauh terus ya lah. Mau keluar di dong. Mau keluar di dulu. Belum tahu sih. Mau keluar.
गाखोबोगासिनो ओंखारलांगासिनो बेन्ड पार्टि दामै जोबोर एन्टारटेनमेन्ट बा गाजा गोमजायै फालिगासिनो मिक्सार गाखोबावनांगौ बेसेबा गोजौनि So guys, जोङो दा ग्राउन्ड मोनफैबाय बिराद खस्थ'नि गेजेरजों गोजौआव अबस्था गैखाला माबायदि मोनखो? मोजां? मेङाखै? मेंदो नोंलाय? फैबावगोन नों होनब्ला दायोनो नामा? So next year of we will guys. Main destination sim monakhayna. Final tobaw. Tobay ini kemana? Tobay le. So guys, naik hagan naik nggak hagra kan nabi deh. Nali show.
फाइनेलि टप होनै मोनबैसे माबाखौ होनखो दासो मोनबाय टपखौ फाइनेलि फुल हाइटआव जोङो दायो थांगासिनो दङ एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड एबा नालि बिथाङा इन्जय खालामगासिनो दङ उनावहाय फाइनेलि टप नै टपआव नै मामा लिरना गालांदों फैगासिनो मानसिफोर हेलौ गाइस नै जोङो दायो टपआव दंफैयो गोजौआव नै बिथाङा गोलोमफ्रु देहाजों एसे गोसोखौ थाजिम खालामनो नाजागासिनो बिथांमोननि महरखौनो नायबाय थादों दान्दिसे ओरैहाय नै अन्थाइयाव मोजां मोननाय अनजानायनि नाम लिरगासिनो बिथाङा जागोन ना जायाखै हेलौ गाइस नै जोङो दायो हाजो सायाव गाखोनानै ओंखारबोफिनगासिनो दङ स' आं नैखिजासो दङ नोंथांमोना आंखौ नुवाखैबो जानो हागौ स' आङो माने सिरि सिरि फैखोमादों जानो हागौ नोंथांमोना आंखौ नागिरना मोनाखै ओरैबायदि मानसिफोरनि होंगो दोंगो बेवहाय नुनो मोनदों स' दानिसो मोनसे इनसिडेन्टबो जाखांबाय जोङो नुदों जोंनि मेगनजोंनो स' फैगौ बोसोराव जों फैबावनोसै गाहायाव जोंनि टिमनि सानै मानसि थाबोदों बिथांमोना गाखोनो हायासै जोङो टप गोजौसिम गाखोनानै नैबे गाहायसिम फैफिनबाय थांखिगासिनो दङ बे समाव माइकआ वर्किं जादों ना हेलौ माइक नै जोङो दायो थाबायगासिनो दङ
लामायाव अन्थाइ थरसेबो नुनो मोननाय जायाखै साइड साइडआव प्लास्टिक गारनायखौ नुनो मोनदों जेबो बुंथ'ला आङो नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड बुब्लि स' नैबेवहाय जों मैगं बाजार नुनो मोनदों बेवहाय मा मा मैगं मोनो जोङो एसे नायनि स' बेवहाय नुनो मोनदों बुट गिसि आरो थाइबें आरो लोगोसे मा होनो इखो बैग्रिनि बिदै आरो बेवहाय पानिपुरिबो नुनो मोनदों लोगोसे बुट गिसि बुट गोरान फाननायखौ नुनो मोनदों आरो बयबो मेक्सिमाम बेवहाय नोंथांमोना फैयोब्ला नोजोर होब्ला नुनो मोनगोन मेक्सिमाम बेवहाय कापोल्सफोर फैयो स' नोंथांमोनाबो जायफ्रा फैगोन अननानै कापोल्स फैबानो जाबाय अब्ला नोंथांमोना माने हाजोआव गाखोबाबो मेंनाय मोननाय नङा मानोना जिउ खाथियाव अखाफोर गावदां सुन्दुरि थाफायोब्ला नोंथांमोना मेंनाय मोननाय नङा दे अब्ला एसेयावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों स' गाइस जोङो दायो जोङो दायो हाजोनिफ्राय गाखोनानै ओंखारख्लायबाय ओमफ्राय पार्किंआव मोनफैबाय दान्दिसे रेस्ट लाबाय स' रेस्ट लाखांनायनि उनाव थांसिगोन ओंखाम जालांसै थ' ब्लग्सखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बा एन्ड खालामनोसै आङो ओंखारख्लायनायखौ दिन्थिबाय थायासै ओरैबायदि एनार्जि बेन्ड जाबायमोन स' बेनिखायनो आङो दिन्थिबाय थायासै नोंथांमोना जायफ्रा जोबजासे नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं नोंथांमोना दायो पार्किंखौ खोन्थिनि कार पार्किंखौ नै कार पार्किंनिया ओरैबायदि गरम नै आङो जुथाबो खुबावबायसो ओइथिंजायबो बेसेबा गोजान दं आरो सिगांथिंजायबो दं